लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय मोनाबिलिनि खौरां लाबोनानै होफैलायबाय दा बे बेलायावहाय गासै मोनबाल' खौरां जथायनाय जादों मोनबानि बेलायाव नोंथांमोना मा नुगोन आरो मिथिखानायफोर मोनोबा स्किप खालामनानै नेक्स्टखौ खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जों साफ्रोमबो मिथिखादोंमोन जे अमिताभ बच्चन बिथां आरो बिथांनि न'खरनि माखासे सोद्रोमाफोरा फिसाज्ला बिहामजो फिसौ बेफोरो कभिड-19 नि पजिटिभ केस जादोंमोन आरो बिथांमोनखौ फाहामथाय होगासिनोबो दङ नाथाय बावैसो सम सिगाङाव अदेबानि दिनै बृहस्पतिबारखालिनो नेगेटिभ जाबाय बिथां अमिताभ बच्चननि देहायाव कभिड-19 आ नेगेटिभ जाबाय होननानै ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय नुनो मोन्दोंमोन नाथाय बेखौ नुनानै बिथाङा गावनो टुइट खालामदों बिथांनि टुइट खालामनाय मथेब्ला बिथाङा दासिमबो नेगेटिभ जायाखै पजिटिभआवनो दंगासिनो दं आरो जायफोर बिथांमोना नेगेटिभ जाबाय होननानै फोसावगासिनो दं बेयो कमप्लिटलि अर्थात फेक होननानै बुंदों अर्थात नंखाय होननानै बिथाङा फोरमायनानै होफिनदों डिसक्रिप्शनाव लिंक दं नोंथांमोना बेजों थांनानै चेक खालामनो हागोन गोसोब्ला मोनफ्रोमबो खौरांखौनो चेक खालामनाया मोजां बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा थांनाय 15 जुन खालि गलवान भेलियाव जम्मु काश्मीरनि गलवान भेलियाव जे भारतारि रौनिया हान्जा आरो चाइनिज रौनिया हान्जानि गेजेराव मोगा-मोगि जादोंमोन दा बे मोगा-मोगि जालायनायाव सन्तोष बाबु बिथां कर्नेलआ थैनानै थांनो गोनां जादोंमोन जों साफ्रोमबो बयबो नुखादों मिथिखादोंआनो दा बे कर्नेल थैनायनि थाखाय दा बे कर्नेलनि अनजालि बिसि बिथांखौ तेलेंगानायाव डेपुटि कालेक्टर महरै तेलेंगाना सरकारा थिसनबाय होनदों बेखौ तेलेंगानानि चिफ मिनिस्टार के चन्द्रशेखर राव बिथाङा प्रागति भवनाव गथायनाय जादों होनदों दा बियो मोजांनि खौरां जे जोंनि भारतनि सासे बिर जोहोलाव बे बिर जोहोलावनि न'खरखौ नायसंनाया सरकारनिसिम साबायखर बावथाव दा बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव नोंथांमोनहा जोंनि आसामनि मुंदांखा माहारियारि हाग्रामा बे मानास माहारियारि हाग्रामायाव सासे फलान हमनो मोन्दों होनदों दा बे आयेन बेरेखायै हाग्रानिफ्राय गोबां जुनाद बायदिसिनानि सुरां बे फलान बिथांखौ बिलिफां बसुमतारी बुंदों दा खौरांनि बादिब्ला फलाननि आखाइजों बानायनाय फलाननिफ्राय सिलाइ गुलि बारुदफोर बोखांनो हानाय जादों होनदों दा बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जे मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बिथांनि न'खरखौ धमकी हरदोंमोन सासे आर्मि रिटायार्डआ बेखौ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानायखौ नुखाबायबो जानो हागौ दा बिथांखौ तीर्थ सलिहा बुंदोंमोन दा बिथांखौ गुवाहाटी पुलिसा हमबाय होनदों दा बिथांनि खामानियानो हमजाथावथाव आथिखालनि बा दासिमबो जे जोंनि सुबुं माहारिया बुजिना मोनाखै ससियेल मिडिया मा एबा जोंनि खौरां बिजोंफोरा मा बा गावबा गावखौ हमदांथि मोनाखै दानि जुगा मा बेयाव जोंनो धमकी होनाय बायदिसिना होनायफोरा जे जोंनि आयेननि बेरेखा बेखौ साफ्रोमबो मिथिखागौब्लाबो नाथाय गोबाङानो बेबायदि भुल खालामबोगासिनो दङ दा बेयावबो नैबे बिथांखौ बेबायदि धमकी हरनाया गनायजाथाव जायाखै जायनि थाखाय दिनै पुलिसजों बिथाङा हमजानांगौ जानानै फैबाय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा शिबसागरनियाव गारि सिखावफोर हमदों मख'जाथावदि सिखावफोरा आथिखालाव गोबां बांबोगासिनो दङ अखा हादों नोंथांमोनहा एसे प्रब्लेम मोननो हागौब्लाबो खोनासंगोन होननानै मिजिंथिदों दा जिखिजाया शिबसागराव सिखावफोर हमनाय जादों होनदों जे आसाम पुलिस बिफाना जे थांनाय 16 जुलाइआव गोमादोंमोन बोलेर' गारि गंसे पिकआप गारि नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै होनायाव नायबा नुनो मोननाय जागोन दा बेयावहाय बे गोमानायाव जायफोर सिखावफोरा जड़ित दंमोन बिथांमोनखौ हमनो हाबाय होनदों बिथांमोना गासै 7 दा बे बिथांमोन 7 सिखावफोरा सोर नोंथांमोना नायनानै नुनो मोननाय जागोन फोरमायनानै होदों बाहाय नोंथांमोनाबो नायनानै लाब्लानो जाबाय इलिहाजार गनक 38 बोसोर बैसोनि बेनिफ्राय इन्द्र दास 26 बोसोर बैसोनि सुमन शर्मा बिथाङा 25 बोसोर दीपक दास 26 बोसोर बेनिफ्राय जिस्केल बनिया 40 बोसोर बैसोनि दा बेबायदिनो जोंनि गावबागावनि बा जोंनि ओनसोलफोरावहाय मिथिस' हायाजासे जोंनाव माब्लाबा कार माब्लाबा जिब जुनार माब्लाबा न'नि बायदिसिना मुवा बेसाद आरो माब्लाबा गारि बेबायदि बाइक बेबायदि सिखावफोरा जोंनाव फैबाय थायो जों सांग्रां जानाया जोबोद गोनांथार जानानै फैबाय दा बेखिनिमोन उननि खौरांफोरखौ नोंथांमोना नेनानै थागोन होननानै मिजिंथिनाय जाबाय नायनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो आसा खालामो नोंथांमोनखौ जोबनायाव फेसबुक पेजआवबो नोंथांमोना नायनो हागोन फेसबुक पेजआवबो आपल'ड खालामनाय जायो पस्ट होनाय जायो मोनफा मोननैबाबो एसेनोसै गोजोन्थों।